खुलुमनाय 30 जुन खालारनि बेलासिनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। हादरनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव, हाग्रा सिमायाव थानाय सुबुंफोरा हाग्रानि मैदेरनि उपद्रब सहायनांदों। तामुलपुर जिल्लानि भारत-भुटान सिमायाव हाग्रानि मैदेरफोरा गोबां नखरफोरनि न'फोरखौ सिफायदोंमोन। आदार नागिरनानै ओंखारबोनाय हाग्रानि मैदेरफोरा सिमा सुबुंफोरनि हरनि उन्दुनायखौ गैया खालामदों। थांनाय माखासे समनिफ्रायनो हाग्रानि मैदेरफोरा गोबां ओनसोलाव बोखावजानानै सिमा गामिफोराव आबादफोर जानायजों लोगोसे मानसिफोरनि न'फोरखौ सिलिंखार खालामबोदों। सनिबारनि मोनायावबो हाग्रानि मैदेरनि फालोनिफ्राय खारलांनाय मासे गिदिर मैदेरा 1 नं पाहाड़पुरनि नर बाहादुर कार्की, सबिन सूत्रधर, रबार्ट सरेननि न'फोरखौ सिफायलांदों। जायगानि सुबुंफोरा मैदेरनि गाग्लोबनायनिफ्राय गावसोरनि जिउखौ रैखा खालामनो हादों। भारत-भुटान सिमायाव थानाय सुबुंफोरा हाग्रानि मैदेरनि उदखारजों गिखांदों। नैथियाव, नगाव जिल्लानि कामरुपआव फेग्रा मुवाजों लोगोसे सिखाव फालांगिरिखौ हमदों। दिनै कामरुपनि खागथिगाव थिनालियाव सासे ड्राग्स फालांगिरिखौ पुलिसआ हमदोंमोन। बेखौ मिथिनो मोननाय जादों दि खागथि गामिनि आन्सलिक आमसु आरो गामि सिकिउरिटि फर्सनि सोद्रोमाफोरा जायगानि सुबुंफोरनि मददजों सिखाव फालांगिरिखौ हमनो हादोंमोन। फेग्रा मुवा फालांगि खालामग्रा जाथायजों लोब्बा थानाय सुबुंखौ फखरुल इस्लाम होनना मिथिनो मोन्दों। फखरुलनि न'आ नगाव जिल्लानि कसुवायाव। बबेखानि मिथिनो मोननाय बादिब्ला बिथाङा खागथिगाव रेलवेआव गावनि बिनानावनि न'आव थायोमोन। फखरुलखौ बै समाव हमनाय जादोंमोन जेब्ला बियो कामरुपनि सालमारानिफ्राय गं 6 ड्राग्सजों बुंफबनाय कन्टेनार लाबोगासिनो दंमोन। कामरुप पुलिसआ सिगांनिफ्रायनो जाथाय जायगायाव सौहैनानै फखरुल इस्लामखौ फेग्रा मुवाजों लोगोसे हमो आरो नायबिजिरो। थामथियाव, द'खुवाखानायाव 3 सिखाव फालांगि हमदों। द'खुवाखानायाव 3 सिखावै लाबोनाय सनानि फालांगिरिफोरखौ पुलिसआ हमदों। हमजानाय सनानि फालांगिरिफोरा द'खुवाखाना बाली गामिनि मृदुल बरानि फिसाज्ला हृदय ज्योति बरा, द'खुवाखाना मालिकपुरनि मिरफुट आलीनि फिसाज्ला फैजल आली। बेखौ मिथिनो मोननाय जायो दि आयेन बेरेखायै सना फाननायनि दायाव धेमाजि जिल्लानि बरदलनि पुलिस थानायाव मोनसे केस रेजिस्टार खालामनाय जादोंमोन। बे केसनि सायाव बिथा खालामनानै जेब्ला बरदलनि पुलिसआ नायबिजिरबाय थादोंमोन, नायबिजिरग्रा मावख'गिरि बसन्त साइकियाया द'खुवाखाना पुलिस थानानि सिङाव थानाय ओनसोलाव जाथायनि सोमोन्दै खौरां मोनदोंमोन। उनाव द'खुवाखानायाव सिग्रोमनाय समाव 2 सिखाव फालांगिरिखौ हमनो हादों। ब्रैथियाव, लाइन अफ एक्सुएल कन्ट्रलनि खाथियाव हरखाब दैबानायाव साबा भारतनि आर्मि जवानफोरनि जिउ खहा। बे दुखुनांथाव जाथायाव सासे जेसिअ आरो 4 आर्मि जवानफोरजों लोगोसे गासै साबा आर्मि जवानफोरा शुक्रबार 28 जुन खालि लाइन अफ एक्सुएल कन्ट्रल (LC) नि खाथियाव T-72 टेंकआव मोनसे दैमा बारनाय समाव बोहैलांनायनि जाहोनाव जिउ खोमानो गोनां जादों। बे जाथाया लादाखनि दौलत बेग अल्डीआव मोनसे टेंक अभ्यासनि समाव जादोंमोन जेब्ला टेंक T-72 टेंकखौ श्योक दैमा बारहोनो नागिरदोंमोन। बाथियाव, भारतआ सनिबाराव वेस्ट इंडिजनि केनसिंटन अभेल बारबाडसनि मेच T20 वर्ल्ड काप 2024 नि जोबथा मेचआव खोला आफ्रिकाखौ 7 रानजों फेजेननानै 11 बोसोरनि उनाव ICC बिमुं देरहानो हायो। इन्डियाया टस देरहानानै बेटिं खालामग्रोयो। इन्डियाया 20 अभाराव 7 विकेट खालामनानै 176 रान बानायो। नाथाय साउथ आफ्रिकाया 20 अभाराव 8 विकेट खोमानानै 169 रानल' बानायनानै 7 रानावनो इन्डियाजों जेननो गोनां जायो। बे T20 वर्ल्ड कापआव इन्डियानि फास्ट बलार जसप्रीत बुमराहआ प्लेयार अफ द टुर्नामेन्टखौ मोनो आरो इन्डियानि बेट्समेन विराट क'हलीआ मैयानि मेचआव प्लेयार अफ द मेचखौ मोननो हायो। जारिमिनारि देरहानायनि उनाव विराट क'हलीआ गावनि T20 आजिरा लानायखौ फोसावो। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै दोन हादरनि रादाबनिफ्राय भिडिअखौ मोननो थाखाय।